दिफेन बर' नोंथांनाव दिनै आं मोनसे कुइसन खालामगोन बे कुइसननि एन्सारखौ नोंथाङा रायजोफोरनो होनांगौ टुडे आइ विल आस्क यू वान थिं दिफेन बर' नोङो बेखौ खोन्थानानै होनांगौ रायजो राजाफोरनो दिनै जोंनि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म फादार अफ बड' दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोंनि हारिनि बिफानि फट'आ बिजेपिनि बेनाराव आरो भारतीय जनता युवा मोर्चानि दिनै बेनाराव बोरै थानो मोनखो हाव सोरनि थिननायाव दिनै हारिनि बिफानि फट'आ माब्रै थानो मोनखो दिफेन बर' रायजो राजानो खोन्थानानै होनांगौ आरो रायजो राजाफ्राबो कमेन्ट बक्सआव लिरनानै हर दिनैनि दिनाव दिफेन बर' आबसुनि प्रेसिडेन्ट नोंथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दिनै जोङो बुहुमाव बयजोंबो सिनायथि जानो जोंनि बर'नि थांनानै थानाय थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय दिनै नोंथांमोना खामानि मावबोदों जोंबो मानिदों मावबाय थादों बा दिनैनि दिनाव दुखुनांथाव आनफर्चुनेटलि दिनै जोंनि हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फट'आ सोरबा पलिटिकेल अर्गानाइजेसनजों दिनै जोंनि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फट'आ माब्रै थानो मोनखो बेनाराव माब्रै थानो मोनखो रायजो राजाफ्रा कमेन्ट बक्सआव लिरनानै हर आरो बे फट'खौबो आं होगोन नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय दिनैनि दिनाव जोंनि हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो एबा जोंनि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौजों आरो सानस्रिजों जोङो जेब्लायबो खामानिखौ मावबाय थागोन आवगायलांबाय थागोन होननानै नोंथांमोना सामफ्रामबो मिथिं दावथिं ससियेल मिडियायाव प्रेस मिटआव नोंथांमोना डिसकास खालामो रायलायो रायजो राजाफोरनो फोरमायो नाथाय दुखु गोनां बाथ्राया बे दिफेन बर' नोंथां सोर अर्डार होआ दिनै बड'फा उपेन्द्रनाथनि फट'खौ सोरबा पलिटिकेल अर्गानाइजेसनजों बेबायदि बेनाराव होफानो बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ माब्रै होनो मोनखो हु इज उपेन्द्रनाथ ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोर दिनै दिफेन बर' नोंथाङा बे बेनारनि फट'आव नुनानै गोसोआव मा सानदों गोसोआव मा फिलिंस खालामदों व्हाट डु इउ थिंक एबाउट दिस फटक दिफेन बर' रायजो राजाफोरनो खोन्थानानै हो दिनै नोंथाङा बे फट'खौ नुनानै गोसोआव माबायदि सानदों गोसोआव मा थिंकिं खालामदों दिनै हारिनि बिफाखौ बेबायदि मान गैया सनमान गैया सोरबा पलिटिकेल पार्टिनि हानजानि दिनै जानानै दिनै बेफोरबायदि बेनाराव होनाया जोंनि जाथिनि थाखाय बेसेबां दुखुनांथाव लाजिथाव दिफेन बर' सोरनि अर्डार मोननानै सोरनि पारमिसन मोननानै बबे दखानाव प्रिन्ट आउट खालामा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फटक प्लास बिजेपिनि फटक सोरनि अर्डार मोना नोंथाङा जुदि दिनैनि दिनाव गोख्रों आबसुनि प्रेसिडेन्ट बा लिडार बा दिफेन बर' नोंथाङा बिनि सायाव ससियेल मिडियायाव प्रेस मिट होनांगौ क्लियारिफिकेसन होनांगौ मानि थाखाय दिनै बिजेपि प्लास जोंनि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फट'आ माब्रै थानो मोनखो सोरनि अर्डाराव एन्ड आर्जेन्टलि नोंथाङा दिनै प्रेस मिट होनानै रायजो राजानो खोन्थानानै होनांगौ आरो नोंथाङा जुदि बिनि सायाव जेबो एक्सन लानो हायाब्ला एन्ड आर्जेन्टलि एबा इमिडियेटलि जुदि हायाब्ला नोंथाङा आबसुनि प्रेसिडेन्टखौ रिजाइन हो आंनि अपिनियन बियो गोसोआव ला किप डेट इन इउर माइन्ड दिफेन बर' दिनै नोंथाङा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै जोंनि बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा महरै सिनायथि होगोन होननानै खामानि मावबोबाय थादों दिनैनि दिनाव जों मा नुनो मोनखो हारिनि बिफाखौ फानदों नामा खय थाखानि फानदों खय थाखानि फट' फानदों खय थाखानि फट' बानायनानै प्रिन्ट आउट खालामनानै दिनै फानदों हारिनि बिफाखौ मानो फानदों दाफान बेबायदि बुजिबाय लाजिनांगौ दिफेन बर' नोंथां गाज्रि मोननाङा दिनैनि दिनाव मोनसे खोथाखौ आं रोखायै बुंबावगोन दिफेन बर' नोंथां किप डेट इन इउर माइन्ड अके टुडे आइ विल आस्क यू वान थिं एनि मर दिनै आं नोंखौ मोनसे खोथा सोंबावगोन दिफेन बर' नोंथाङा दिनै सासे आबसुनि प्रेसिडेन्टशिप जानानै दिनै नोंथाङा दुखु मोनदोंना मोनाखै नोंथाङा दिफेन बर' दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सामफ्रामबो नाम लाबाय थायो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फट'आ माब्रै बेबायदि थानो मोनखो साननो गोनां बाथ्राया बे दिफेन बर' नोंथां आरो आङो मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन दिफेन बर' नोंथां दिनैनि दिनाव नोंथांमोनहा दिफेन बर' नोंथां नोंखौ बुंदों आं दिनै बिकज इउ आर ए प्रेसिडेन्ट अफ आबसु देट्स वाइ आइ विल आस्क इउ वान थिं दिनैनि दिनाव दिफेन बर' नोंथाङा सासे आबसुनि गागि गोख्रों दैदेनगिरि प्रेसिडेन्ट अफ दा आबसुनि प्रेसिडेन्टशिप जालायलायनानै नों बायदि सासे गोख्रों नेता दैदेनगिरि इन्टेलेक्सुवेल मेलेमजिबि सानसुमै सासे गोख्रों बर'नि नेता जानानै दिनैनि दिनाव हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ सामफ्रामबो नोंसोरो आलारि बाथि सावो
मान होयो सिबियो बरायो हारिनि बिफा गेदेमाखौ जों जेब्लायबो मान बावो फुजियो आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श आरो सान्थौ बिथांनि सानस्रिजों जोङो बुहुमाव सिनायथि मोनबाय आरो जोङो दावगालांबाय थागोन जोंनि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै जों जेब्लायबो मोनसे खोथाया रोखाबाव आं सोंबावगोन दिपेन बर' नोंथां दिनै नोङो सासे आबसुनि प्रेसिडेन्टशिप एबा लिडार जानानै लिडारशिपआव थानानै दिनै जोंनि हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फटकआ माब्रै थानो मोनखो सोरबा पलिटिकेल अर्गानाइजेसननि सोरबा पलिटिकेल पार्टिनि दिनै बेनाराव माब्रै जोंनि सासे हारिनि बिफा गोथार जोंनि बर'नि सासे फुंखा दिनै बिथाङा बोरै थानो मोनखो साननो गोनां बाथ्रा बे दिपेन बर' नोंथाङा जुदि हारिनि बिफा सानमारोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बेनारखौ बोख्लाय जुदि सानोब्ला नोंथाङा जुदि गागि गोख्रों one of the most senior and one of the most strongest leader in BTC जुदि लिडारब्ला दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सन्मान आरो मान सन्मान होनो रोङोब्ला दिनै बेफोरबायदि खालामनाय नङामोन दिनै हारिनि बिफानि फटकखौ बेफोरबायदि होनाया लाजिथाव दुखुनांथाव दिनै जोंनि हारिनि बिफाखौ मान सन्मान जादों दिनै बोखारनांगौ फटकखौ सोरनि अर्डार मोननानै सोरनि एलाउटमेन्ट मोननानै दिनै नोंथांमोना बेफोरबायदि हारिनि बिफानि फटकखौ सोरबा पलिटिकेल अर्गानाइजेसननि माबायाव दिनै बेनाराव मानो होदों रायजो राजाफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हर नोंथांमोना दिनै मा सानदों गोसोआव मा सानदों गोसोआव मा थिंकिं खालामदों नोंथांमोना बे फटकखौ नुनानै गोसोआव मा सानदों मा अबजारभेसन खालामदों मा थिंकिं खालामदों कमेन्ट बक्सआव लिरनानै हर बयनोबो शेयार खालाम हर बयबो रायजो राजाफ्रा नुथों दिनैनि दिनाव जोंनि गोथार हारिनि बिफा सासे बुहुमाव जोंनि बर' हारिखौ गेरेमसा सिनायथि महर होबाय बिथाङा दिनै नोंथांमोना दिनै हारिनि बिफाखौ मानो मान सन्मान होनो रोङाखै दिनै मान सन्मान होनो रोङोमोनब्ला दिनै रावबो पलिटिकेल अर्गानाइजेसननि बेनाराव जोंनि हारिनि बिफानि फटकखौ बेबायदि होनाय नङामोन लाजिनांगौ दिपेन बर'